आंना एप्रेस ओमफ्राय आदैना लाल साहा न' आदै आदै न' लांफैद' सिनेमायाव ओंखारथारा देखायनो नागिरथारदोंमोन आं आदैखौ हेल' सनाफोर मादैया नै दिनैबो बेरेफुंजानिफ्रायनो नोंथांमोनखौ बरायहरनाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो भिडिअखौ जोबजासिम नायगोन मादैनिखौ ओमफ्राय बोथोरा ओरैबायदि गुसु जादोंना निहिरा नै सानजौहोलां निहिर जालां सानजौहोलां निहिर जालांसो जागासिनो दं खर' मानगासिनो माबा मोख्रा बायदि खुरखावगासिनो दै गुदुं बेजों खापसे लोंखांबाय आं ओमफ्राय आरो एप्रेस लोंबावनोसै एकदम हासुदैजों बाहेर जाजोबथांसै मैला अमा जानायफ्रा अमा बोरमा दाउ जानायफ्रा दसनाफोर बिदिब्ला नायलांदो अननानै दिनैबो भिडिअखौ फुर मादैया ना जाग्रा हाखराव हा लांफैलायबाय मानो होननानै बुंबा सिथ्ला एसे लिरनोहाय आङो बेखौ मावग्रोनानै लाखांनानैसो दस्रा खामानि मावनोसै आं बेखौनो एसे लिरसाबनां मैया दाख्लै हा खोदोंमोन हा गोसोम गाज्रि नुयो ना गोसोमखौ ओंखायनो गुफुर एसे लिरनानै दोनसै लिरथ्रोनानै आयै गावबाय नै मैया हा गोसोमजों एसे लिरथ्रोदोंमोन नालाय ओंखायनो मोजां नुनाय गुफुर एसे होनसै होननानै मादैया दिनै सनिबार न'आव थादोंना खामानियानो खामानि आं हारसिं लिरबाय थानोसै लोगोफोर नै बेखौ ओरै सेस लिरलांजोबगोन आङो ओरै माइरं सुबाय लोगोफोर माइरं टाइमानो हास्लाबलायलाय नै आंहाथ' दिनैहाय दखान गैया नालाय ओमफ्राय आदैजों फिसाजोजोंथ' दङ ना मालाय लाव ओंख्रि जागोनहाय लोगोफोर लावजों ना एसे दङ दाख्लै मोननाय दोनलाबायनाय लावजों नाजों जानोसै जि गिदिर लावाबो लावा जा गिदिर आं थख्र'सो हानोसै सासे लोगो फैदोंमोनहाय लावजों नाजों जानोसै साथामल' जाग्रायानो बेगर जाबायमोन नै ओरैसो हानांगौ माबा उल्थासो हालाबायबाय लोगोफोर नै आयु मासे गोरा बेबो ना खावै नै मादैया ना खावै सायदों मानोबा होननानै बुंबा दाख्लैहाय ना सारहैबाय थादोंमोन ना जोङो ओमफ्राय बिनि नाखौनो खावै इरिफोरखौ दोनबाय थादों गोरि खावै बिसोरखौ ओमफ्राय बेखौनो लावजों जानोसै मादैया दिनैहाय लावजों नाजों गोथाव जानोसै लावाबो आंनि लोगो होफैनाय मैयाहाय दखानाव होफैदों नालाय दियाबारिनि आंनि लोगो क'क्राझार दियाबारिनि आंनि लोगो होफैदोंहाय लावखौ लावजों लोगोसे ओमफ्राय गन्थं गोलावबो होफैबावदों फाग्लिया गोनथाव बाथावनो नै अमा हांनानै जानोसैलाय दिनैबो लागाय अमा हांबाय नै मादैया जानोसैलाय मादैया नै जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय ओमफ्राय नै मैयानो अमा माखा जादों आरो दिनैबो ओंखाम गोरलै लाबोदोंमोन ना बेखौनो सावनानै जालायबाय नुबाथाय नायनानै थानो हायाहाय बाथोन सावनानै जानोसै बेखौनो ओमफ्राय लावजों नाजों लोगोफोर सामब्राम एसे लाबाय लागायसै अमा बाथोन लोगोफोर अमा हांनाय बाथोन जाग्राबा जागोन मानोथाय आखाइ रानबानो लुगैयो
गोथावथार थ' सनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय अननानै दिनैबो लावजों नाजों बेबो बानलु नङाबानो ओंखामखौ खहाबाहाय मा सिखौ रायलायदोंथाय बेयो खाथियाव मिस्ट्रि दं बानलुखौ सावदोंसो आं बानलु दुन्दिया सिथ्लायाव अमाजों हाल्लाब्ला बथल गोजा बेयो मालाय बेहा जेखे लंपेन्ट गस्ला गानफबदा ओमफ्राय नै गोजांबावा मादैया देन्जार स्ट्रंसो मा गोजांसै आंलाय नाखावबाय खामानियानो सिखारनायनिफ्राय रेस्ट गैया गोजां टाइमखौ मोना थिंथिं थांथां खोनाजोबनायले भिडिअ हाबजोबसिगोन मालाय सोरबा बिल्डिं लुनाय सोरबा गभर्नमेन्टनि न' लुनाय मिस्ट्रिफोर मेरलाथा खाथि खाला थथ' थाथा एसे खोनागोन आरो बेखौनो बुंबाय आं लाव नाखावै मासेबावनो एसे सान ओंखारहांदोंसोमोन गैला साना आरो हाबफिनबावबायसो जोमैबो जादों खोमाहाय एसे जाथारनांगौ गोथाव गोथाव माबा बोरैबा फैयोबा प्रग्रामानो जोबनो थाङा नोंसोर जाबाथाय जाबायलाय बिराद गोथाव बेदरा ओंखाम जाखांनानै बिराद खामानि दंबावो ओमफ्राय आंहा दिनैथ' दखानाव थांनो नालाय बिराद खामानि दं
सनाफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर।